Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबाव हरनाय थाबाय। सो दिनैनि भिडिअआ जाहैबाय गरमानो जा बा थान्दायानो जा जोंनि फेसनि ग्ल'आनो बांसिन साफर खालामनाङो। सोरबा बुङो हालदै लागाय, सोरबा बुङो बेसन लागाय। सो आङो मा खालामखो मोननैखौबो मिक्स खालामनानै एप्लाइ खालामखांबाय। अब्लाबो आं जेरैबायदि ग्ल' लुगैदोंमोन आंनि फेसआवहाय जेरैबायदि एक्सपेक्ट खालामदोंमोन बेबायदि जेबो जायाखै आरोना। ओमफ्राय आं मालाबा सानो जे आं सेलनाव थांनानै आं मोजाङै फेशियल खालामजानो होननानै किन्तु मालाबा एपइन्टमेन्ट मोनो आरो मालाबा मोना। आरो जेब्लानोखि मोनो आङो अब्लाना आङो जेब्लानोखि प्राइस लिस्टखौहाय माने चेक खालामो अनलि फेशियलआवनो 1000 निख्रुइबो बांसिन जायो आरोना। सो बियो बाजेट फ्रेन्डलि नङा। सो बिनि थाखायनो आं दिनैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय जोंनि फेसनि ग्ल'खौ लाबोनो थाखाय ओरैबायदि मोनसे मोजां प्रडाक्टनि बागै खोन्थानो नागिरदों आङो। सो बे प्रडाक्टआनो जाहैबाय NEUD 6 स्टेप DIY मेकओवर फेशियल किट आरोना, जेरावहाय नोंथांमोना न'आव थानानैनो सेलननि बायदि जेरैबायदि फेशियल खालामबा ग्ल' फैयो फेसआवहाय थिग बेबायदिनो न'आवनो नोंथांमोना बेखौहाय मोननो हागोन। सो गाइस, नोंथांमोना साननो हागौ आं बे फेशियल किटखौहाय नोंथांमोननो मानो प्रिफार खालामदों, मानो होननानै बुङोब्ला बियो पकेट फ्रेन्डलि आरो लोगोसे बियो गोबां एमाजनावनो जा बा फ्लिपकार्टआवनो जा बेनि रिभिउफोरा बिराद मोजां। बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ बुंदों आरोना। आरो लोगोसे बियो स्किन फ्रेन्डलि आरो लोगोसे माखासे केमिकेल्स फ्री आरोना, जेरैहाय पेराबिन, सालफेट, DEA ओमफ्रायहाय MSG। सो दायो आं नोंथांमोननो 6 स्टेप्स दङ ना, बेखौहाय मोनफा मोनफा आङो नोंथांमोननो दायो दिन्थिलांगोन। सो नोंथांमोना बेखौहाय नायनानै लाग्रोदो। सो गाइस, बे 6 स्टेप्सखौहाय नोंथांमोना खालामनायावहाय अनलि 30 मिनिट्स नांगोन आरोना। बे 30 मिनिट्सखौ नोंथांमोना जुदि गावनि थाखाय होयोबा सेलनावहाय जेरैबायदि नोंथांमोना फेशियल खालामजाबा फेसआव जेरैबायदि ग्ल' फैयो बे सेम टु सेम नोंथांमोना बे ग्ल'खौनो मोननो हागोन आरोना। सो गाइस, नैबेनो जाहैबाय NEUDनि 30 मिनिट्स DIY मेकओवर फेशियल किट आरोना। बेयावहाय गासै 6 स्टेप्स दङ। सो आङो दायो नोंथांमोननो मोनफा मोनफा फारि फारि बेखौहाय एप्लाइ खालामनानै दिन्थिगोन। नोंथांमोना जेबो जिंगासिनो नाङा, नैबेफोरनो आरोना। सो बेयावहाय आङो फार्स्टआवनो स्टेप 1 जिहेतु क्लिनजिं मिल्क, बेखौहाय आङो दायो आंनि फेस, नेक ओमफ्राय न'ज, चिन बेयावहाय सार्कुलार मशनावहाय आङो मासाज खालामगोन 2 मिनिट्सनि थाखाय। ओमफ्राय बेनि उनावहाय मोजां कटन टावेलजोंहाय बेखौहाय हुगारनानै लागोन। स्टेप 2 आनो जाहैबाय एक्सफोलिएटिं फेस स्क्राब आरोना। सो बेखौहाय आङो एप्लाइ खालामबाय डाइरेक्टलि फेसआवहाय आरोना, गासैयावबो नेक, न'ज एन्ड चिन बेयावहाय। ओमफ्राय बेखौहाय स्क्राब खालामगोन आरोना 2 मिनिट्सनि थाखाय सार्कुलार मशनावहाय। ओमफ्राय बेखौहाय 2 मिनिट्ससो दोननानै होगोन आङो। ओमफ्राय बेनि उनावहाय आङो मोनसे कटननि टावेलजोंहाय हुगारनानै लागोन। ओमफ्राय दायो स्टेप 3 मासाज क्रिम, बेखौहाय जोङो एप्लाइ खालामसै मोखाङावहाय दहाय खोन्थानाय बायदिनो गोदनायावबो, गन्थंआवबो, चिनावबो आरोना। गावनि आखाइजोंनो आङो एसे सार्कुलार मशनावहाय 10 मिनिट्ससो बेखौहाय मासाज खालामबाय। ओमफ्राय बेखौहाय 10 मिनिट्ससो दोननानैहाय हुगारनानै लालायबाय आरोना कटननि टावेलजोंहाय। ओमफ्राय नैबेनो जाहैबाय स्टेप 4, बियो जाहैबाय फेस मास्क। सो बे फेस मास्कखौहाय जेरैहाय सिम्पलि जों एप्लाइ खालामो गासैबो पार्ट्सआवनो फेसनि, ओमफ्रायहाय गोदनायावबो लागायगोन, आखाइजों बा ब्रासजोंबो इउज खालामजागोन। सो आङो आखाइखौनो इउज खालामबाय। गासैयावबो इउज खालामदो, नाथाय मेगन खाथियावहाय, मेगननि एरियायावहाय लागायनो नाङा आरोना। बेखौहाय 10 मिनिट्ससो दोनबाय जेब्लासिम बियो रानो। ओमफ्राय 10 मिनिट्सनि उनावहाय जोङो मा खालामगोन, बेखौहाय मोनसे वेट टिस्युजोंहाय फार्स्टआवहाय हुगारनानै लागोन। ओमफ्राय बेनि उनावहाय कटन टावेलजों हुगारगोन। ओमफ्रायहाय मोखां सुबाय गासिखौबो गुसु दैजोंहाय। ओमफ्राय नै बेसेबा मोजां जाबाय दायो। ओमफ्राय स्टेप 5 आनो जाहैबाय फेस सिराम, बेखौहाय 3-4 ड्रप्स सिरामखौ लाबाय, लानानैहाय नोंनि गासैबो फेसआवनो बा नेकआवनो लागायबाय आरोना मोजांहाय।
दायो स्टेप 6 सानस्क्रिनखौहाय यूज खालामगोन आङो नोंथांमोनाथ' मिथिखायो सानस्क्रिन लागायनाया बेसेबां इम्परटेन्ट स' दायो आङो फेसआवहाय नेकआवहाय फुनगोन आरोना ओमफ्राय नै नोंथांमोना रिजाल्टखौ नुदों ओरैबायदि ग्ल' जादों आंनि फेसआ माने विदाउट मेकआप ओरैबायदि मोजां जादों आरोना बेबायदि न'आवनो थानानै निउडनि फेशियल किटजोंनो जुदि बेफोरबायदि ग्ल' मोनोबा आं बिराद मोजां मोनो बेखायनो वाव नोंथांमोनाथ' नुखाबाय माबोरैहाय आङो 6 स्टेप्सखौहाय फल' खालामनानै फेशियलखौ खालामबाय स' बे फेशियलखौ न'आवनो खालामनायावहाय आङो सेलननि बायदि जा फेसआवहाय ग्ल' फैयो फेशियल खालामखांनायनि उनावहाय बे ग्ल'खौनो आं मोननो हादों आरोना स' नोंथांमोनाबो माखौथो नेनानै दङ थाबैनो नोंथांमोनाबो पारचेस खालामदो पारचेस खालामनायनि लिंकखौहाय बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय आङो अलरेडि होनाय दङ www.evertinnude.com आवहाय नोंथांमोना बेखौहाय बायनो मोनगोन आरोना स' नोंथांमोना माखौथो नेनानै दङ थाबैनो बायदो आरो लोगोसे यूज खालामनानै माबोरैहाय मोनखो आंखौ साबायखर अबवियासलि होखागोन नोंथांमोना स' थाबैनो थांदो